सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। गोरलैयै रां आरजिनो जों बयबो लुबैयो नङासै? दा बे समावबो जोंनि गेजेराव अनलाइन एपनि गेजेरजों रां आरजिनाया जाफुगासिनो दङ। नाथाय सांग्रां जा, गोरलैयै जों माब्लाबाबो जाफुंसारनायखौ मोननो हाया। अनलाइन एपनि गेजेरजों सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय खौथि गासै 3,000 खौथि रां थगायनायनि दायाव हमजाबाय गिरेन्द्र ब्रह्म आरो जनक बसुमतारिया। दायमुंनि ट्रेडिं एपनि गेजेरजों 6,000 सुबुंफोरनिफ्राय फ्राय 3,000 खौथि रां थगायनानै खारखुमानानै दंमोन। बे दायाव दा पुलिसा हमबाय बिथांमोन सानैखौ। फोरमायथिनो गोनांदि थांनाय बोसोरनि मार्च दानाव नरेश रेड्डी मुंनि दैदेननायाव आसामनि 7 सुबुंफोरा बाहेरानि कम्पानिजों लोगो नांनानै आसामाव लाबोदोंमोन दाय मुंनि एप। जाय एपनि गेजेरजों गिबियाव रां जमा दोनग्रोनाय जायोमोन, बेनि उनाव लोगो गोबां मुलाम्फाजों लोगोसे रांखौ मोनफिनोमोन। गुबुन मेल मिटिंफोरनि गेजेरजों बे एपनि सोमोन्दै फोसावनाय जादोंमोन आरो सुबुंफोराबो बोलि जादोंमोन। आसामनि 7 सुबुंफोरनि मुङा फारियै सुनिल कुमार टेरन, जाय सासे समाज सिबियारि, बर्नाली बड'लै टेरन, गिरेन्द्र ब्रह्म, रानि बरो आरो जनक बसुमतारी, जाय बेंकनि मावथि। फोरमायथिनाय बायदिब्ला दाय ट्रेडिं एपखौ सुबुंफोरनि गेजेराव माबोरै गोसार होनांगौ, माबोरै सुबुंफोरजों फोथायजानाय जानांगौ आरो माब्ला दाय एपखौ बन्द खालामनानै सुबुंफोरनि रांखौ लानानै गुबुनाव खारलांनांगौ, बेफोर सिगांनो सोलो खालामखाजोबनायमोन। आरो सोलो खालामखानाय बायदिनो दाय एपखौ बन्द खालामनानै 6,000 सुबुंफोरनिफ्राय गासै 3,000 खौथि रां लानानै खारदोंमोन। बेबायदि जानायनि उनावनो रायजो राजाफ्रा बशिष्ठ पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बे केसावनो दा जनक बसुमतारी आरो गिरेन्द्र ब्रह्मखौ पुलिसा हमदों। नाथाय गिरेन्द्र ब्रह्मनि देहाया मोजां नङैनि थाखाय पुलिसा दा बिथांखौ एंगारफिनबाय। माखासे फोथायजाथाव सुबुंफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव बे DAAI अदेबानि दाय एपखौ रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनाय जादोंमोन आरो रायजो राजाफ्राबो बोलि जानो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। मोनसे गेदेर खौरां, बांलादेश हादरनि गाहाय मन्त्रि शेख हासिना बिथाङा गाहाय मन्त्रिनि बिबानखौ एंगारनो गोनां जामारबाय। बांलादेश हादराव जानाय दावराव-दावसि हिंसायारि जाथायाव मैया सानसेयावनो आरोबाव 25 सुबुंनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। बांलादेश हादराव जाहाथे आरोबाव दावराव-दावसि हिंसायारि जाथाय जाबावा, बेनि थाखाय बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हासिना बिथाङा गावनि बिबानखौ एंगारनानै आर्मिनि हेलिकप्टारजों भारतसिम फैबाय। दिल्लीनि साखाथियाव थानाय हिन्द एयारबेसआव गिबियाव बिथाङा फैदों। भारतसिम शेख हासिनाजों लोगोसे बिथांनि बिनानावाबो खारबोदों आरो लन्दनाव थांगोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। गाहाय मन्त्रि शेख हासिनाया बिबान एंगारनानै भारतसिम फैनायनि उनावनो बे खौरांखौ बांलादेश हादरनि आर्मि चिफ जेनेरेल वाकार उज-जामान बिथाङा खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोसावदों आरो हिंसायारि जाथाय जानायखौ जाहाथे बन्द खालामो, बेनि थाखायबो खावलायदों। आरो बे समाव बांलादेश हादरखौ सामलायनो थाखाय इन्टारिम गभर्नमेन्टबो दानानै होनाय जाबाय। ओजोंहाय शेख हासिना बिथाङा प्राइम मिनिस्टारनि बिबान एंगारनानै हादरनिफ्राय खारखुमानाय खौरांखौ मोननाय लोगोनो धर्ना होग्रा लाख रायजो राजानि गेजेराव रंजानायनि थासारि। बांलादेश हादरनि राजथावनि ढाकायाव थानाय शेख हासिनानि पेलेसाव धर्ना होगिरिफ्रा थांनानै रंजाहैदों। सोरबाया बिसनायाव उन्दुनानै रंजादों, बेदर फिसा बिरियानि बायदि जानानै रंजादों। बेनि अनगायैबो पेलेसाव थानाय बायदि बेसेन गोसा मुवा बेसाद जेरै बिसनानिफ्राय लानानै गुबुन फार्निचारफोर जेरै चेयार, टेबोल, बेफोरनि अनगायैबो न'आव फिनाय जिब जुनार, बोरमा, दाउ बायदिफोरखौ लानानै फैनायजों लोगोसे बिफां-लाइफां जि मोनो गासैखौबो लानानै थांदों सुबुंफोरा। बांलादेश हादराव जानाय दावराव-दावसि आरो शेख हासिनाया भारत फारसे खारबोनो गोनां जानाय बेफोर गासैखौबो नोजोर होनानै भारतनि BSFआबो गोख्रों जादों। बांलादेश आरो भारतनि गेजेराव जि 4,096 किल'मिटार सिमा दं, बे सिमायाव BSF हानजाया हाइ एलार्ट फोसावदों। फोरमायथिनो गोनांदि इन्ड'-पाकिस्तान दावहायाव बाहागो लानाय नखरनि सोद्रोमाफोरनो साख्रिनि बेलायाव बांलादेश सरकारा गोबां रिजार्भेसन फोसावनायनि उनावनो फरायसाफोरा गिबियाव गोख्रों धर्ना होग्रोदों। नाथाय बे धर्नाया उनाव फरायसाफोरनिल' जानानै थायाखै, जायनि जाहोनाव गोबां हिंसायारि जाथाय जादों बांलादेश हादराव आरो मैया सानसेयावनो 25 सुबुङा जिउ खोमानो गोनां जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों।
दान्दिसे अखा हानायावनो लोमसावदों गुवाहाटी नोगोरा। दै लोमसावनायनि थाखाय सोरखारि आरो सोरखारि नङै गासैबो स्कुल, कलेज आरो कचिं सेन्टार बायदिफोरखौ दिनैनि सानाव बन्द फोसावदों कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय। गुवाहाटीनिफ्राय शिलं थांग्रा जराबाद ओनसोलनिफ्राय गोबां दै फैनाय बा मेघालय हाजोनिफ्राय गोबां दै फैनायनि थाखाय गुवाहाटीनि दाब दाब जायगा जेरै हाथिगाव, गणेशगुरि, रुक्मिणीगाव, बशिष्ट, 8 माइल, 9 माइल, गुवाहाटी क्लाब, बर'आ रड बायदि ओनसोलफोराव दैजों लोमसावदों। दै लोमसावनायनि थाखाय गोबां हाराहास्ति जानो गोनां जादों नोगोरारिफोरा। लामा सामा गासैबो दैजों लोमसावदों, जायनि जाहोनाव थांलाय फैलायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों। खामानियाव थांनायफोर आरो हाथाय बाजाराव थांनायफोरा गाव गावनि न' फारसे फैफिननायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों। गुवाहाटीनि माखासे ओनसोलफोराव दै लोमसावनायनि थाखाय गारि मटरफोराबो दैजों गोदोदों। ओजोंहाय स्कुल, कलेज, न' बां, गला गासैबो लामा सामा दैजों लोमसावजोबदों। डिब्रुगड़आवबो बे एखे थासारि। एसे अखा हानायनि थाखायनो डिब्रुगड़आवबो गोबां दैबाना, लामा सामा, न' बां बायदिया दैजों लोमसावजोबदों डिब्रुगड़ ओनसोलावबो। UPPL जों थाफानानै जुदि राजखान्थि खालामोब्ला UPPL जों लोगोसे BJPआबो जोबस्रांगोन। बेनिखायनो BJPआ गावसोरनि साननायखौ सोलायबाय। बे खोथाखौ बुंथिदों खाम्फा बरगयारिया। फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थियाव BJP दोला हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बुंनायनि फिनजाथाय होदों खाम्फा बरगयारिया। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनायनि सायाव खाम्फा बरगयारिया बुंथिदों दि BTCनि रायजो राजाफ्रा BJPखौ मदद होदों आरो BTCआव सोरखार दानो हागोन बायदिखौ जानो हागौ BJPआ सानदों। नाथाय थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव BPFआ बयनिख्रुइबो बांसिन भट मोनदोंमोन। BJPआ मोन 9 आरो UPPLआ मोन 12 आव देरहासारदोंमोन। बे 4 बोसोराव BJP आरो UPPLनि सोरखारा जेबो जौगानायनि खामानि मावाखै, खालि लेक्चारल' होदों आरो फेस्टिभेलनि उनाव फेस्टिभेल खुंबाय थादों। नाथाय गोदान लामा, इनफ्रास्ट्राक्चार जेबो खालामाखै, आबादारिफोरनि थाखाय जेबो खालामाखै, स्कुल, कलेज गंसेबो लुवाखै होननानैबो अजद होयो खाम्फा बरगयारिया। बे 4 बोसोराव UPPLजों थाफानानै BJPआ जेरैबायदि खामानि मावदों बेखौ लानानै रायजो राजाफोरनाव फोथायनाय गैला। UPPLजों लोगोसे BJPआबो जाहाथे बदनाम मोनफाया, बेनि थाखायनो बदनामनिफ्राय BJPआ गावसोरखौ उदां खालामनाया गोनां दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा। BTCनि थासारिया दा जेरैबायदि जागासिनो दं बेखौ रायजो राजाफ्रा बुजिगासिनो दं आरो जेब्ला रायजो राजाफ्रा बुजिगोन अब्ला बुजिनानै होनाय भटखौ UPPL आरो BJPआ मोननाय नङा। लेखा गोरों आरो मेलेमजिबिनि भटखौ UPPL आरो BJPनिया मोननाय नङा होननानैबो बुंथिबावो। लोगोसे BJPआ हारसिङै बिसायख'थि गेलेनो जि थांखि लादों बेजों BPF दोलोआ जेबो गोहोम गोग्लैया होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। रायजोआव फिन गेदेर दाखाथिनि जाथाय। 10निफ्राय 15सो दाखाथिफोरा हरनि समाव फैनानै पिस्तल दिन्थिनानै लुथिनानै लांदों लाख लाख रांजों लोगोसे सना रुपा। काछारनि कलाइनाव जादों बे गेदेर लुथिनाय जाथाया। नीरेन चन्द्र रय मुंनि फालांगिरिनि न' लुथिनाय जाथाय जादों। नीरेन चन्द्र रयआ सासे गहेनानि फालांगिरि। बिथाङा फोरमायथिदों दि हरनि 1:30 दरजा बुफैदोंमोन, नाथाय बिमाया माबा मोनसे जानायनि जाहोनाव दरजा बुफैदों साननानै दरजाखौ बेखेवनानै होदोंमोन। नाथाय दरजा बेखेवनाय लोगो लोगोनो खर'आव पिस्तल दोननानै गोदोनानि मालाखौ सेख्लाबदों दुथांफोरा। उनाव रां दाबिदों आरो बेबायदिनो न'आव रां नागिरनानै गासै 11,70,000 रांखौ लुथिनानै थांदों। लोगोसेनो बिथांनि गलायाव थानाय सनानि माला, सना, आसान बायदि गहेनाफोरखौबो लुथिदों दाखाथिफोरा। लुथिनाय जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ नीरेन चन्द्र रयनि न'आव नुजाथि फैनानै नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों। नाथाय दासिमबो रावखौबो हमनो हायाखै पुलिसआ। बिसायख'थि खाथियाव गैयाब्लाबो UPPL दोलोआव जयनिं हाबाफारि जागासिनो दं। देबरगाव बियाबनि सिङाव थानाय मोनबा ब्लक आरो प्राइमारिनि BPFनि बिबानगिरि आरो मावथिफोर गासै 46 सुबुङा UPPL दोलोआव हाबदों। बिसायख'थिखौ लानानै UPPL दोलोआबो दानिफ्रायनो जानजि खाफ्राहांनो हमनायखौ नुनो मोननाय जादों। जायनाखि BJP दोलोआ BTC बिसायख'थिखौ हारसिङैनो गेलेगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बेनि सायाव मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्म बिथाङा मा फोरमायथिदों फै जों मिथिनानै लानि। बिथाङा बुंथिदों दि 2020 मायथाइयावबो एलायन्सआव थानानै बिसायख'थि गेलेयाखैमोन। गाव गाबागावसो गेलेदोंमोन, उनावसो जयै सोरखार जादों।
2025 मायथाइनि BTC बिसायख'थिखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि थांखि लादों बेयो जोंनि थाखाय मोजां होननानैबो बुंथियो आरो हारसिं गेलेनाया गेदेर बाथ्रा नङा होननानै बुंथियो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि UPPL मोनबेसे मासियाव गेलेगोन आरो बियाब दाफामनाय जानो थांगासिनो दं बेयाव बेसेबां मासियाव गेलेगोन बेखौ सावरायनानै थांखि लागोन होननानै फोरमायथिदों। बे समाव UPPL आरो BJP दोलोनि सिङाव राजखान्थियारि जेबो जेंना गैया। 2026 मायथाइसिम रायजो सोरखारजों रायजोआव एलायन्स थागोन होननानैबो बुंथियो उरखावग्रा ब्रह्मआ। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव चाइना हादरानो दासिम बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासारनानै दङ। गासै मोन 53 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 21 सनानि मेडेल, मोन 8 सिलभार मेडेल आरो मोन 14 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ इउनाइटेड स्टेट्स गासै मोन 78 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 20 सनानि मेडेल, मोन 30 सिलभार मेडेल आरो मोन 28 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ फ्रान्स हादर गासै मोन 48 मेडेल देरहासारनो हाबाय। अस्ट्रेलियाया गासै मोन 33, बेनि उनाव ग्रेट ब्रिटेन गासै मोन 42, साउथ करियाया मोन 26, जापानाव मोन 26, इटलीया मोन 25, नेदारलेण्डआ मोन 17 आरो बेबायदिनो माखासे। नाथाय भारत हादरा दासिमबो मोन 3 मेडेलल' देरहासार जानो हादों जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमलजी, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमलजी। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां ला। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।